आथिखालाव बड'लेण्ड दाबिनानै जेबो लाब गैला। नाथाय मानो बे आयदाखौ नोंथांमोननो एसे सावरायगोन, आं शेयार खालामलायगोन, नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों शेयार खालामलायनो हागोन। दे नोंथांमोना नुनो मोनदों जे इन्डियायाव गोबां सोमावसारदों, गोबां मुभमेन्ट जादों, गोबां नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय माब्लाबा लाइमोनफोरा सोमावसारदों, माब्लाबा आबादारिफोरा सोमावसारदों, माब्लाबा इन्डिभिजुवेल गुबुन गुबुन आफादफोरा सोमावसारदों जे लिगेल बाथ्रानि थाखाय एबा राइटखौ मोननो थाखाय। आरो बे समाव जोंनि बर' हारियाबो बा एबा बर'फोराबो आलादा रायजो बड'लेण्डखौ सोमावसारदों। सम सम जों बे टाइम एन्ड सिटुएसनखौ नायनानै सोमावसारनाया जाबाय थादों। दा बेवहाय आं बेखौनो बुंनो नागिरदों, बा आंनि बुंनायनि ओंथिया बेनो जे आथिखालाव इन्डियायाव गोबां सोमावसारदों, नाथाय बे सोमावसारग्रा आफादफोरजों भारत सरकारा बे बिथांमोनखौ बेसेबां रेसपन्स होदों होआखै नोंथांमोना मिथिनो मोनदों। बे गोबां सोमावसारनायफोरनि बा बिग्रायारिफोरखौ बुंनो नागिरो जे सम सम माब्लाबा एन्टि नेसनेल होननानै घोषणा खालामो, माब्लाबा पाकिस्तानी होननानै बुङो, माब्लाबा चाइनानिफ्राय फैदों होननानै बाथ्राखौ बुङो। जे बावैसो सान सिगाङाव जे नोंथांमोना नुनो मोनदों जे गोलाव समनिफ्रायनो आन्दलन खालामदों जे JNZ एबा क'क्राझ जनता पार्टिया। दा बेवहाय गोलाव सम जाबाय सोमावसारनाय, आरो बेजों लोगोसेनो सरजाबनानै बिथां सोनाम यांस'आबो बिथाङाबो बे समाव हांगार स्ट्राइकआव दं। आरो बे हांगार स्ट्राइकआ सोलिबाय दं बिथांनिया, आरो बेखौ भारत सरकारा बेसेबां रेसपन्स होदों नोंथांमोना नुनो मोनदों। मानोना सासे साइन्टिस्ट, सासे हादरनि थाखाय गोबां बिथाङा बिहोमा होनाय, गोबां मेडेल मोननाय बिथां सोनाम यांसुनि जे सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ गभर्नमेन्टआ एक नयाबो बे समाव रेसपन्स होनायखौ नुनो मोनाखै। बे जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा। थ' बे बिथिङाव जोंनि आलादा रायजो बड'लेण्डआबो फैबाय थानाय समाव माबायदि थासारियाव जाहैगोन, एबा सोमावसारोब्ला गभर्नमेन्टनिफ्राय रेसपन्स मोनगोन ना मोना, बे मोनसे जोबोद साननो गोनां बाथ्रा। नोंथांमोनाबो हयथ' बेखौ सानदों जानो हागौ, आरो सानदोंब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आं बेखौनो बुंनो नागिरदों जे हादरावनो सोमावसारदों, गोबां सोमावसारनाय जादों, नाथायबा बेखौ रेसपन्स होनाया गभर्नमेन्टआ एसे खम जाबोनायखौ नुनो मोनदों। जों आसामावबो नुनो मोनदों गोबां सोमावसारनायफोरखौ। जोङो जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय बावैसो सान सिगाङाव जे जुबिन गार्गनि सोमावसारनायाव सोरबा बाथ्रा बुंनायखौ बिथांमोनखौ डिटेन खालामलायनाय नुनो मोनदों। बे सोमावसारग्राफोरखौ सोरखौबा हमनाय बेफोरबायदिखौ नुनो मोनदों। सोरखौबा एन्टि नेसनेल होननानै बिथांमोनखौ फोसावनो नागिरनायखौबो जों नुनो मोनदों। दा बेफोरबायदि जाथाया सम जाबाय थानायखौ नुनो मोनदों। दा बे बिथिङाव मोनसे राजखान्थि हानजाया बांद्राय पावारखौ बाहायनायनि थाखाय बेफोर जाथाया जादों, बेखौ आं हमदांनो हादों। दा बे बिथिङाव जोंनि फिसा मोनसे हारि, बे हारिया जुदि गाबोन समफोर जुदि खौसेथि जायालासिनो आलादा जुदि नोङो मुभमेन्टखौ खालामोब्ला बेसेबां रेसपन्स मोनगोन, बे मोनसे जोबोदनो साननो गोनां आरो आयदा होननानै आं सानो। गासिबो मुभमेन्टनि स्पिरिटआ आलदा जायो। गोबां सोमावसारदों, बे सोमावसारनायनि स्पिरिटआ आलदा जायो। नाथाय बर' हारिनि जिखिनि स्पिरिट, बे सिगांनिफ्रायनो जुदि नायोब्ला जों नुनो मोनो मोनसे डिसिप्लिन आरो मोनसे जोबोदनो मोनसे आब्रुथिजों सोमावसारनाया जाबोबाय थादों। आरो फैबाय थानाय समाव बे सोमावसारनाया हयथ' बेनि स्पिरिटखौ नायनानै हादरा एबा बे समाव सोरखारा रेसपन्स होगोनखौ होनोबो हागौ, बे मोनसे इयुननि बाथ्रा। नाथायबा नैबे दिनैनि खालाराव जुदि ओरैनो सरासनस्रा नोजोरजों नायोब्ला जोंनि जे मुभमेन्ट खालामोब्लाबो दिनैनि खालाराव जे मुलाम्फा गैया होननानै आं सानो। मानोना गभर्नमेन्टनि जिखिनि रेसपन्स, बे रेसपन्सआ आथिखालाव सोमावसारग्राफोरनि सायाव बांद्राय दिन्थिखौ जों नुनो मोनदों। आंनि मोन्दांथियावसो आं बुंदों, बे स्टेटमेन्टआ बा बुंनाया जे बबेबा मोनसे गोरोन्थि जानो हागौ। नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांनि बुंनाया मा बेखौ फोरमायहरनो हागोन। गोजोन्थों।